प्रभिजन मथे जोंनो आलादा रायजो सृष्टि खालामनांगौ बड'लेण्ड मुङै बे दाबिखौ लानानै जिदु सोमावसारनाय जादोंमोन। बे जोंनि सिमां, बे जोंनि दाबिया जाफुङाखै। दिनैसिम 20 बोसोर बारलांबाय। जोंनि बै दाबिया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आरो जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि जा सिमांमोन, रायजो राजानि जा सिमांमोन, जायफ्रा सोमावसारनाय बारसोमनानै मुंख्लं जालांबाय, बै मुंख्लंफोरनि जा सिमांमोन बड'लेण्डनि, बे सिमाङा दिनैसिम जाफुङाखिसै। दिनै जोङो नैबे जोंनि अल बड' भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बे सेथि कनभेनसन, बेवहाय गोबां डेलिगेट फैदों आरो जोंनि बिबानगिरिफोर आरो माखासे रायजोफोर फैदों। दा बे हाबाफारिनि गोनां थांखियानो जाहैबाय जे जोंहा 1987आव बड'लेण्ड रायजो दाबिनानै जिथु सोमावसारनाय जादोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, एबसुनि दैदेननायाव, बै सोमावसारनाय समनि जिथु दाबि बड'लेण्ड रायजो बिनाय बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलखौ लानानै आर्टिकेल नाम्बार इन्डियान कन्स्टिटिउसननि 2 and 3 बे प्रभिजन मथे जोंनो आलादा रायजो सृष्टि खालामनांगौ बड'लेण्ड मुङै बे दाबिखौ लानानै जिदु सोमावसारनाय जादोंमोन। बे जोंनि सिमां, बे जोंनि दाबिया जाफुङाखै। दिनैसिम 20 बोसोर बारलांबाय। जोंनि बै दाबिया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आरो जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि जा सिमांमोन, रायजो राजानि जा सिमांमोन, जायफ्रा सोमावसारनाय बारसोमनानै मुंख्लं जालांबाय, बै मुंख्लंफोरनि जा सिमांमोन बड'लेण्डनि, बे सिमाङा दिनैसिम जाफुङाखिसै, आद्रा जानानै थाबाय। गतिके जोङो गोदोनि बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जिथु बड'लेण्ड रायजोखौ दाबिनानै जिथु सोमावसारनाय जादोंमोन, जायनि थाखाय मुंख्लं जालांबाय गोबां जोंनि गेजेरनिफ्राय, जायफ्रा जेल खाथिनांबाय, बुख्रुबजाबाय, सुख्रुबजाबाय, न' बां सावजाबाय। गतिके बै दाबिखौनो दिनै जोङो गाहाय खालामनानै बड'लेण्ड रायजोखौ जोंनि अल बड' भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशना दिनै बे दाबिखौ लानानै सोमावसारनो ओंखारफिनदों। बे दाबिखौ लानानै दिनै जोङो जोंनि गेजेराव जोङो एवारनेस लाबोदों। जोंनि गोदोनि जायफोर भलुन्टियार्सफोर दंमोन सोमावसारनाय समनि, बे भलुन्टियार्सफोरखौ जोङो गासैखौबो बोनथुमनानै लेंथुमनानै जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै, आनसलिक कमिटि दानानै, बै डिस्ट्रिक्ट कमिटि, आनसलिक कमिटिफोरनि जिबिलाक जोंनि गोदोनि भलुन्टियार्स, बे भलुन्टियार्सफोरखौ जों बेवहाय लेंहरजोबदों। जोंहा अल बड' भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि सिङाव गोबां भलुन्टियार्स दंबायो। जों दासिम 5500 भलुन्टियार्स जोंनि गौथुमाव दिनैसिम सोद्रोमा महरै थिसनजादों रेजिस्टार्ड मेम्बार हिसाबै। दा बिथांमोननि गेजेराव दिनै गोबां नुजाफैगोन। जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ, ओमफ्राय बेवहाय दङ 20 आनसलिक दङ। बे 20 आनसलिकनिफ्राय गोबां दिनै बेवहाय सफैदों। आरो बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट दङ, तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो गोबां भलुन्टियारफोर सफैदों आरो बाक्सा जिल्लानिफ्राय सफैदों। आरो बेनिफ्राय चिरां, क'क्राझार आरो लोगोसे कार्बि आंलंनिफ्रायबो फ्राय 50नि बारा सोद्रोमा गोदोनि भलुन्टियार्सफोर बिथांमोना नुजाथिफैदों। नुजाथिफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना मदद खालामदों। बेनिखायनो जोङो मिजिं खालामदों दिनैनि बे कनभेनसनाव जोङो बड'लेण्ड रायजो दाबिनानै जोङो बोरैहाय बेखौ गनायहोनो हागोन भारत सरकारखौ, आसाम सरकारखौ। जों बिनि थाखाय दिनैहाय रनकौशल स्ट्रेटेजि जोङो दिनै लागोन। माबायदि हाबाफारि जों आवगायलांगोन, सोमावसारगोन, बोरैहाय जोङो सरकारखौ जोङो नारसिनगोन, बिनि बागै जों सावरायगोन। आरो बिनि बादैबो जोंहा दासिम सोलिबाय थानाय जेब्लाक बेल एन्ड ब्लकनि जेब्ला एनफर्समेन्टनि जेब्ला प्रब्लेम, गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय जोंनि बेल एन्ड ब्लकआव हाबसनफैनाय बे आयेननि भाबै बे बाथ्राफोरखौबो, बे जेंनाफोरखौबो दिनै जों सावरायगोन। दा बेवहाय आसाम सरकारनिफ्राय एभिक्सन खालामनायनि गोबां थांखि लादों। एभिक्सन खालामनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ, नाथाय जोंनि बिटिसिआव दासिमबो सोलिनायखौ नुवाखै। गतिके बै एनक'सारफोर जायफोर इलिगेलि बेवहाय सेटेलमेन्ट लादों गोदोनिफ्रायनो बेल एन्ड ब्लकआव, गतिके बिथांमोनखौ सिनाक्त खालामनानै बिसोरखौ जोंनि जायगानिफ्राय बेल एन्ड ब्लकनिफ्राय एभिक्सन खालामनांगौ, होखारनांगौ। आरो जोंनि बे बेल एन्ड ब्लक एरियाया उदां जानांगौ। आरो बेवहाय जोंनि जायफोर बर'फोर एबा ट्राइबेलफोर न' गैजायै दङ, माने लेन्डलेस फोर दङ, बिसोरनो
बे जायगायाव बैसोरनि माबाफोरखौ हाफोरखौ सेटेलमेन्ट खालामनो हानांगौ बे जाबाय जोंनि मोनसे दाबि आरो बिनि बादैबो जोंहा जाय जिबिलाक फरेस्ट रिजार्भ एरिया दङ बे फरेस्ट रिजार्भआव जोङो नुनो मोन्दों गोबां एनक्रचआ हाबनानै दङ एखेबारे बहाबा हजोंहाय छत्तीसगढ़नि फैनानै बबेबा झारखन्डनि फैनानै बिहारनि फैनानै बहाय इलिगेलि हाग्रा बंग्रा दानस्रिनानै सिफायनानै बिथांमोना बहाय न' लुनानै इलिगेलि बिथांमोना बहा हाबनानै दङ दा बे जोंनि थाखाय गिदिर प्रब्लेम दा हाग्रा ओनसोलखौ जोङो रैखाथि होनांगोन जेरैब्लाबो गतिके बे हाग्रा ओनसोलखौ जायफ्रा इलिगेलि बेदि दखल खालामनानै दङ हाबसोनानै दङ बेसोरखौबो गोख्रैयै दिपर्ट खालामनांगौ बेफोरखौ होखारनांगौ आयेनगत भाबै बेबस्था लानांगौ बेखौ जोङो सरकारखौ नारसिनगोन दिनै बे कनभेन्सननि गेजेरजों जों बेखौ सावरायनानै जोङो थांखि लागोन बेनि अनगायैबो गोबां इसु जोंनि बर'फोरनि थामोनथा रैखाथि सिकिउरिटिनि बाथ्रा गोबां जानानै फैदों जोंहा सिकिउरिटि गैया रैखाथि गैया जेराव मेरावनो जोंनि मानसिफोरखौ बहाबा बुथारनाय बहाबा बायदि रोखोमनि हाराहास्ति होनाय बेफोर सोलिगासिनो दङ जोंनि आइजोफोरखौ जानला मोनला बहाबा लांनानै बे रोखोम रेप खालामहैनाय बायदि रोखोमनि अयथासार खालामनाय बेफोर जाथाया सोलिगासिनो दङ जों सानो जे बेफोरो आयेन शृंखलानि समस्याब्लाबो बेखौ आसाम सरकारा सरकारनि आखायाव दङ आयेन शृंखला ल' एन्ड अर्डारा बिथांमोना गोसो होआखै बिथांमोना बै समस्याफोरखौ समस्या हिसाबै लाखिगासिनो दङ बेनिखायनो जों दाबि खालामो जे जेब्लासिमहालागै ल' एन्ड अर्डार अर्थात हम डिपार्टमेन्टआ जोंनि आखायाव फैया अब्लासिमहालागै जोंनि गेजेराव बे रोखोम इनाय अनागारि खामानिफ्रा सोलिबाय थागोन बेनिखायनो जोङो दाबि खालामदों जे बड'लेण्ड रायजो सृष्टि जायोब्ला जोंनि आखायाव हम डिपार्टमेन्ट फैगोन पुलिस एडमिनिस्ट्रेसना फैगोन अब्ला जोङो गावनि गोसोबायदि जोङो पुलिस पस्टखौ जोङो बाहायनो हागोन आरो बैफोर जेंनानिफ्राय जोङो रैखा मोनगोन होननानै जों फोथायो नोंथांमोना बड'लेण्ड आन्दलनखौ जागायफिनगोन नामा जोङो बड'लेण्ड आन्दलनाथ' बे गोदो 1987आव जिथु आरम्भ जाबाय आरम्भ जानानै बेनिफ्राय सुक्ति जादोंमोन 1993आव मोनसे सुक्ति जाबाय बेनिफ्राय 2003आवबो मोनसे सुक्ति जाबाय बिटिसि सुक्ति बेनिफ्राय बिटिआर सुक्ति जाबाय जोङो सानदोंमोन जे बे सुक्ति मोनथामनि गेजेरजों जोंनि गोदोनि जिबिलाक गांनाय उखैनाय हास्थायनाय दाबि दावा बेफोरो जाफुंगोन गासिबो जाफुङाब्लाबो अन्तत 90% जाफुंगोन होननानै जोङो मिजिं खालामदोंमोन खिन्थु नुनो मोनबाय जे बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंबो गोबां जोंहा दाबि दावाफ्रा थालांबाय जेंनाफ्रा थालांबाय आरो बेनिफ्राय बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो जोङो बे रोखोम जोंनि हास्थायनाय बायदि जोङो मोनफुंनो हायासै जोंनि दाबिया दाबियैनो थालांबाय अर्थात जोङो लुबैदोंमोन मा जे बड'लेण्ड रायजोआ अन्तत बे 20 बोसोरनि गेजेराव जानांगौमोन जोङो बिएससिखौ लाथ'दोंमोन बा बिटिसिखौ लादों जोङो बेखौ एक्सपेरिमेन्टेल बेसिसआवसो लादोंमोन बेखौ जोङो माने आनजाद नायथ'नो थाखाय जे जोंनो बे बेबस्थाया रैखाथि होनो हागोन ना हाया जोंनि मानसिखौ बेयो सन्तुष्ट खालामनो हागोन ना हाया गतिके जों नुनो मोनबाय जे बे बेबस्थाया जोंनि बर' हारियानो जाथों एबा जोंनि बिटिसि ओनसोलनि मानसिफोरनि गासैनिबो रैखाथिखौ होनायाव फेलें जादों जेंनाफोरखौ समस्याफोरखौ समाधान खालामनायाव फेलें जादों आरो जोंहा बर' हिसाबै जोंहा हा हुनि माखासे मोन्थाय दंखायो बेलेन्ड ब्लकनि मोन्थाय दङ बे मोन्थायखौ आसाम सरकारा खुनु प्रकारै मावफुङाखै आरो बेनिफ्राय जोंहा राव दङ थुनलाइ दङ जोंहा कालचार दङ बे कालचारफोरखौ फेहेरनांगौ आरो जोंनि सिनायथिखौ जोङो लाखिनांगौ मुलुगाव जोङो जोंनि सिनायथिखौ बर' हारि हिसाबै जोङो दिन्थिनांगौ फेहेरनांगौ बेखौ जोङो स्कपखौ मोनाखै आरो बेखौ आसाम सरकारनि फ्राय जोङो बेखौ आसा खालामनो हाया बेनिखायनो जों बेफोरखौ जुदि जाफुंहोनांगौब्ला जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ नांथारगोन आसामनिफ्राय गावस्राहोनानै आरो बिनि थाखाय जोङो जोंनि गोदोनि जायफोर भलुन्टियार्सफोर दंमोन जायफ्रा गोदोनि बड'लेण्ड आन्दलनजों जड़ित दंमोन बिथांमोनखौ जोङो सिगाङाव जोङो
कनसेन्ट्रेट खालामग्रोदों ज' खालामग्रोदों जोंनि गेजेराव एवारनेसखौ लाबोग्रोदों आरो बिनि उनाव जोङो गुबुन गुबुन थाखोनि जायफ्रा गोदोनि आन्दलनजों जड़ित दंमोन एबा दा जायफोर संगठनफोर दङ बे संगठनफोरखौ जोङो लोगो हमगोन लेंथुमगोन बिथांमोनजों सावरायगोन सावरायनानै जोङो बोरै जयै बे बड'लेण्ड रायजो दाबिनायनि सोमावसारनायखौ खालामनो हायो जों बेखौ नाजागोन आरो बेखौ दिनै जोङो सावरायगोन बेनिखायनो जों फोथायो जे जोङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन रायजो बिनायनि जिथु दाबि बेखौ जोङो हारसिङै हानाय नङा बेनिखायनो जोङो जोंनि गेजेराव जायफोर लाइक माइन्डेड अर्गानाइजेसन दं बिथांमोनजों जोङो सावरायगोन लोगो हमगोन इन्टेलेक्सुयेलफोरखौ जोङो हांख्रायगोन लेंगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ फोरमायहरनाय जायो जोंनि बे बयनिबो बिसिसनि मावख'आव खौसेथिनि नोंथांमोना गेजेरजों फैनानै बे नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनिफ्राय साबसे मावसोम हान्जा दङ